खुलुमबाय बयखौबो आंनि भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर न'नि लाव बियो नै बेसर मैगं एवनोसै बेखौ दाउजों संसै लावजों दाउजों दिनै फुंनि टमेट' बाथोन सावगासिनो दङ नै जौबो मावदों जोंहा बेखौ हानानै लाग्रोसै लावखौ बेसर मैगंआबो नै बासिनांगौ मैया माखासे जाबाय लावा न'निनो बियो नै बाव दै गयो नालाय फुङावहाय दै गयो आरो ना 8टाबा मैगं सुबाय आङो न'आवनो दा नै लोगोफोर दाउआ बयलार दाउ आरो ना मैया एवना दोनखादोंमोन बेखौ लावजों संनोसै ओरैथिंहाय मैद्रु एवनो नागिरदों आङो मस्ला होबाय जिरा बानलु पियाज होबाय मैद्रुखौ होसनसै आरो बेसर मैद्रु होसनसै दाउआवबो लावजों होसनसै A few moments later. नै लोगोफोर आंना लावजों दाउ ओंख्रिया मोनबाय नै मस्ला हरनांसिगौ होमबानो जाबाय खांनोसै आरो गोथाव जानोसै बिरादनो आमथा आमथा संबाय नै दै इसेबो होआखै नै दा आं बिराद ओंखाम उखैबाय फुंनिफ्रायनो जेबो जायाखै लावजों दाउजों संबाय मैद्रु एवबाय टमेट' बाथोन खालामबाय आं दा जानोसै आरो ना नायबाय थादो नै बावहाय ओंख्रिया नैबाव लाबाय नै ओमफ्राय पियाज नैबे टमेट' बाथोनमोन सिफ्लेनानै लाखादों आरो ना आरो ओंखाम उखैबाय मैद्रुखौ बुरजा लाखाबाय आङो मैद्रुआ नै बिराद बुरजा लाखाबाय आङो बेसर मैद्रु बियो आं बिराद ओंखाम उखैबाय लोगोफोरा टमेट' बाथोन न'नि टमेट' फान्थाव एम्बु बेदरा दाउआ बयलारसो आरो ना सावथालफोरनि हाबा जागासिनो खाथियावहाय सावथालफोर दं नालाय ओमफ्राय गान दामगासिनो आरो ना हरसे बिराद गान दामो आयु उन्दुनो हायाखै बिदिब्ला लोगोफोर आङो जानोसै नायलायबाय थादों आंनि भिडिअखौहाय जोबजासिम लावजों दाउजों टमेट' बाथोन बानलु गोजा बेसर मैद्रु
ओरैबायदि टेस्टि जादों ओंख्रिया लोगोफोर टमेट' बाथोन थाबाथ' हिट जाखायो ओंखाम जाखांनानैहाय बाजारावहाय थांसै बैसागुनि ब्लाउस लायनो लोगोफोर ओरैनो सिम्पोल लायनोसै आरोना टाइमाबो गैला नालाय नङाबा एमब्रयडारि खालामनानै लानो हागौमोन गाननो थाखाय दा सिम्पोलखौनो गानसै हरसे आयु फाग्ला बायदि गानदामा सिथ्रफ्रा उन्दुना उन्दुआ जाखोथाय बिसिनि हाबाया Làm cho phần không rất bên giờ bên thì không phải फुङावबो जेबो जायाखै नालाय उखैखाबायमोन आरोना दा जाखां लोंखां आरामसे हाथायाव थांसै मा बैसागुनि ब्लाउस लाबोनोसै मोनसे जिखुनु जोमग्रा मोनसे लाबोनोसै बयबो रंजायोबा गानोब्ला नङाबा नायथ'ख' जागोन ना baru dah selalu
बिदिब्ला लोगोफोर आं जाखांबाय ओमफ्राय दिनै भिडिअआ